बड'सा इउनिटआव फैगोन आरो बड'सा इउनिटआ जयै लोगो नांनानै आरसि बानजा आफाद बा जोंनि साब कमिटिफोर मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टनि माने दाना होनानै बे खामानिखौ दिनै मावगासिनो दं जाफुंहोगासिनो दङ मेन जोंनि पेन्डेल बे पेन्डेलखौ बेखेवनाय हाबाफारियाव जेसेबांनाखि बेहाय नुजाफैनाय एनएसि एबसुनि मानसिफ्रा आफादगिरि आरो लोगोसे गाहाय नेहाथारि बोसोनथिगिरि बिथांमोन आरो जेसेबांनाखि बिबानगिरि बिथांमोन आरो मोनफ्रोमबो दालाय आफादनि जेसेबांनाखि बेयाव गोबां इउनिटफोर दङ हयथ' बेहाय नुजाफैनो दङ आरो बे बुब्लियावहाय बेखेवनाय सोमोन्दैसो बेहाय दङ आरो बेजोंनो लोगोसे बानजा आफादनि आफादगिरिनिफ्राय लानानै जेसेबांनाखि डिपार्टमेन्टनि साब कमिटिनि बिबानगिरि बिथांमोन आरो लोगोसे जोंनि बे निसिमा ओनसोलनि नुजाफैनाय बेहाय बाहागो लाफैनाय जेसेबांनाखि सिनायनाय सिनायि गोरों गोरा सारमोन ने मेदाममोन हयथ' दङ बेहाय गैयाब्लाबो आं बुंफाबाय आरो बेजोंनो लोगोसे बेहाय गुबुन गुबुनारिफोरबो बेहाय दङ बिथांमोन बयनिबोसिम आंनि अननाय आरो गोजोननायखौ आं बेयाव बावग्रोबाय आरो लोगोसेनो फैबाय थानाय जेनोखि सावरायमेल बे सावरायमेला आफा इसोरनि अननायजों साफ्रोमनिबो कपारेसन हेफाजाबजों ने जोंनि एनएसि एबसुनि जोंनि सावरायमेलनि गोनां थांखिफोर बे गोनां थांखिफोरखौ बे सावरायमेलनि गेजेरजों जाहाथे थांखिफ्रा आजावजानाय बादि आरो थांखिया थांखिल' थाबाय थालासिनो रिटेनलि थाबाय थालासिनो बे बास्तबआव मोगथाङाव जाहाथे एनएसि एबसुआ महर होनो हायो बेनि फारसे नोजोर बोनानै आफा इसोरनाव आर'ज गाबबाय आफा इसोरा बे सावरायमेलनि सायाव बिसेस जाहाथे बोर होयो बे खावलायनायखौ आं दोनबाय आफा इसोरनाव आर'ज गाबनायखौ दोनबाय आरो लोगोसेनो नैबे पाउलुस हाज'वारिनि जेनोखि बे सुंद' एसे फोरमायथि आं एसे बुंनो लुबैदों खारन पाउलुस हाज'वारिया आंनिनो फंबाय बे 7 नाम्बारावमोन पाउलुस हाज'वारिया नोंथांमोना हयथ' मिथिगौ पाउलुस हाज'वारिया थांनाय एबसुनि जोंनि मुभमेन्ट 87आव स्टार्ट जादों एबसुनि मुभमेन्टआ गवालपारायाव जेनोखि दुधनैयाव जोंनि गेदेर खुंफुंनाय जादोंमोन बे उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायावनो बे एबसुनि मुभमेन्टआ बड'लेण्ड मुभमेन्टआ स्टार्ट जादोंमोन आरो 1989आव जेब्लानाखि भलन्टियार फर्सआ दाब जायगायाव थांनानै खामानि मावदोंमोन फानबारियावहाय नांबाय फानबारियाव पाउलुस हाज'वारिया आं फंबाया 1989 मार्चनि 18 बेहाय गावलायनायाव काउन्टार ने काउन्टार जानायावहाय बियो जिउ गोमादों ना दा बे हिसाबैनो आं गोसोखांदों पाउलुस हाज'वारि बादि निसिमा ओनसोलाव गोबांफोर दङ ना आरो खुंफुंजानाय गोबांफोर दङ जोंनि फंबाय बिनानाव जोहोलावफोर आरो बिनिनो दुलाराय जोंनि आसाम हादोरसायाव जोंनि बर'फोर गोबां खुंफुं जानायफोर दङ बिथांमोननि जिउ सोलेरा आफा इसोरनि अननायाव बिसोर गोजोननायखौ जाहाथे मोनो सोरगो रायजो मोनो बे फारसे आङो बे समाव आर'ज गाबबाय आफा इसोरनोबो बे बिखुंनाय समाव आरो लोगोसे जेसेबांनो दुखु खस्थ' सैनाय न'खरनि आरो बिनि अनगायैबो गुबुन न'खरफोर दुलाराय आसाम हादोरसानि जेनोखि जोंनि बर'साफोर गोबां दुखु सैबाय बेफोरखौ गोसोखांनानै आङो बे समाव आफा इसोरनाव आर'ज गाबबाय जाहाथे जोंनि जोंनि एबसुनि मुभमेन्टनि जोंनि फिथाइफोर जोंनि थांखिनायफोर बे थांखिनायफोरखौ जाहाथे जोङो मोनलांबाय थायो बे आसाखौ दोनबाय आरो लोगोसे बे समाव आङो गोलाव बुङालासिनो एसे हयथ' गोसोआव गोलाव जाबाय बे समाव बे मेन जोंनि सायनासालि मेन जोंनि जथुम्मा जोंनि थावनि बे थावनिखौ गोसो गोथारै आङो बेखौ फिथा हास'नानै आं
NCFSU, long live, NCFSU, long live, long live, NCFSU, long live, long live, ABSU, long live, long live, ABSU, long live, long live, ABSU. long live, long live. गोबां खावलायबाय गोजोननाय थाबाय सारनिसिम रोजा रोजा जोंनि बे हाबाफारियाव होनाय बायदि दिनैनि हाबाफारिखौ बे फावलु साजावारि बानलु बोर्दोन सायनासालिखौ जोङो बेखेवनो हानायनि थाखाय हामबायसै थेंक इउ आरो बयनिसिमबो गोजोननाय थाबाय